हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोलायबाय। बे जाहैबाय थाखो 4नि सानखान्थि आयदानि फरासेनि आरो बेयाव जोङो नुनो मोननाय जागोन गासै फरासेयाव सानखान्थिनि फरासेयाव 19 बिलाइसिम दंहैयो, जोबोद गोलाव। बेखायनो गासै 1निफ्राय 7सिम बिलाइखौल' बाहाय लाबोग्रोनाय जादों पार्ट 1 हिसाबै। दा बे पार्ट 1आव 1निफ्राय 7 बिलाइसिमखौ जों बेयाव खेबसेनो मोनगोन। पार्ट 2 हिसाबै गुबुन 8, 9, 10 बिलाइखौ उनाव लाबोगोन। बेनिफ्राय जोंहा इंराजिनि फरासे बेयो जोबखांबाय आरो बिमा राव फरासे बेनि नट्स होनाया जोबखांबाय। बेखौ डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन थाखो 4नि थाखाय। थाखो 5नि थाखाय नुनो हागोन गासैबो आयदानि फरासेया जोबजोब्बाय। बेखौ थांनानै नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ, प्लेलिस्टनि लिंक दङ। बेनिफ्राय आप टु 6निफ्राय 10सिमनिबो क्लास लानाय दङ। नोंथांमोना बेखौबो प्लेलिस्टआव क्लास वाइज चेक खालामनो हानाय जागोन। नोंथांमोना नायदो। बेखिनि दानिया नायदो, गोबाव खालामाजासे फैदो, जोङो नायनोसै। नैबेयाव फार्स्टआव जोङो नायदो मा नुदों। बेयाव दङ खादा हिसाबै खादायाव बिबार लानाय। खादा गिदिराव दङ 100, खादा फिसायाव दङ 10था। दानिया अब्ला जों नुबाय नैबेयाव फार्स्टआव दङ बिदिन्थि होखानाय दङ। खादा गिदिराव जोंना मोननै दङ, बा 100 मोननै 200 जाबाय। आरो खादा फिसा मोननै दङ, मोननै होनबा 10 दाजाब, मोननै 10 दाजाब 10, 20 जाबाय। होमबा 20 आरो 200 दाजाबबा 220 जागोन। दा बेखौ बाहाय होनाय दङ आरो बेखौनो खोथाजोंबो लिरनांगौ 220, माने हांखोजोंबो लिरनांगौ 220, अनजिमाजोंबो लिरनांगौ हांखोजोंबो। दाना जोंनो बानायनो होनायाव नायदो, नैबे खथायाव दङ जोंहा मा गेदेर खादायानो गैया। हथात जोंना फिसा खादा दङ एबा फिसा खुरै दङ 30 मोनथाम दङ। होमबा जोंना 30 जागोन, 10, 30 जागोन 30। आरो बिदिनो प्लेटआ दङ। प्लेटनिखौ हिसाब होआखै, बिबारखौनो नुखायो साननांगौ। होमबा प्लेटआव मोजाङै नायबा नुगोन 12 बिबार दङ। होमबा 30जों 5 दाजाबदेरोबा मा जागोन? 35 जागोन। आरो बेखौ नोंसोरनो आंनो बानायनानै होखादों। नैबेहाय नायदोलाय, बे 100 दाजाब 20 बे गावसोर बानायनाय। नैबे मोनसेयालाय 10 दाजाब 10 प्लास 5 दाजाब 5, 35 जाबाय। होमबा 35 लिरनांगोन। नैबे खोथाजों 35 लिरनांगोन आरोखि। दा बे खोथाजों 35 लिरनायखौ आं ओरैजाय होबाय नै। बेखौ नायनानै लादो, स्क्रिनशट खालामनानै लिरनो हागोन आरो बुजिबायबा हारसिंनो लिरनो हाबाय। दानिया नायदो, नैबेहाय मा नैथियाव दङ गेदेर खादायानो 6था दङ। हथात 100 6था दाजाबोबा 600 जाखागोन। नैबेहाय आं दाजाबना होखादों, नै 600 जागोन। बेनिफ्राय प्लेटआव जोंना 12 बिबार दंदेरो, होमबा 4 दाजाब देरनांगोन। होमबा 604 जागोन, 604। दा बेखौ लिरबानो जाबाय नैबेवहाय। दानिया नायदो, नैबेवहाय नुबाय मा खादा गिदिरानो 9था दङ। होमबा 100 9था मा जागोन? जोंना 900 जाखागोन। नैबेखिनियाव आं होबाय। बेनिफ्राय खादा फिसा मोनसे दङ 10था, ओमफ्राय 10 दाजाबबाय आरो प्लेटआव दङ 12, 3 दाजाबबावनांगोन। होमबा मा जाखो? 900 आरो 10 दाजाबबाय आरो 3 जाबाय, 10 दाजाब 3 13, 913 जागोन। 913 बेखौ खोथाजोंबो लिरनांगोन 913। दा बेखिनि लिरबाय। बेखौ बाहाय जोङो लिरबानो जाबाय आरो, बुजिबाय? दानिया गाहायाव सोंदों। बे गाहायनि सोंनायाबो गोरलै, बेखौ नाय, होमबा बुजिगोन। 520 बिबार दोननो गंबेसे खादा नांगोन? गंसेयाव जोंनो गंसेयाव दङ जोंनो मा नांगौ? गंसेयाव 100था जायो। होमबा 100था दोननो 1 नांगोन। होमबा 100जों 500खौ रानबा मा जागोन जोंना? 5 ओंखारगोन जोंना। 5 गंबा गिदिर खादा नांगोन बेखायनो। आरो बेनिफ्राय 20 होनदोंना, 520। होनबा गंसे फिसा खादायाव जोंना 10था थायो। होनबा गंनैयाव बेसेबां थागोन? 10 मोननै 20 जागोन। होनबा गंनै नांगोन जोंनो, फिसा खादाखौ गंनै नांगोन। गंनै। ओंखायनो जों मा लिरनांगोन? नैबावहाय गंबा गिदिर खादा आरो गंनै फिसा खादा जोंनो नांगोन आरो बेयो। थिग एखे रोखोमैनो गाहायनियाबो बेनो, नाय गं 990 दोननोनो 990 दोननोनो। होमबा 900आव 100आ खैथा थागोन? 9था थागोन। होमबा गेदेर खादाया जोंना 9था नांखाबाय। आरो बेनिफ्राय 90 दङ नै, गंसेयाव 10 जायो फिसायाव। होमबा जोंना 90आ 10 बेसेबां जागोन? 9था जागोन। होमबा बेबो 9था फिसा खादा जागोन। बावबो 9 जागोन आरो लांदां जायगाया। आरो फिननाया नैबे आं लिरना होखादों नै, बेखौबो लिरनो हागोन आरो। दा बेखिनि बियो बिलाइ 1नि स्क्रिनशट खालामनानै लिरनो हागोन आरो बुजिनानैबो लिरनो हानाय जागोन। ओमफ्राय नेक्स्टआव दङ जोंना बिलाइ 2आव नाय, बिलाइ 2 आरो 3नि खेबसेनो लाबोनोसै, गोरलैसो। बिलाइ 2आव जोंना मा होनाय दङ? नै बेखौ साननांगोन आरो अनजिमाखौ, लावथिखौ साननांगोन। खोन्थाखानाय दङ नैबे गाहायाव लावथिनि अनजिमाया। नैबे बिदि फिसा मुथायाव मा दङनो जोंना? गंसेयाव 10था दङ होनदों। ओमफ्राय होमबा बाव मुथा फिसाया खानाया नैबाव मोनब्रै दङ। 10 मोनब्रै होमबा 40 जागोन। 10 मोनब्रै नालाय दाजाबदो। बेनिफ्राय आरोबाव मा जाबावगोन? नैबेवहाय साननांगौ। बेखौ सानोबा जों मा मोनगोन? 7था दङ। होमबा 7 दाजाब 40, 47 जादों आरो बेखौ गावसोर होखाबाय।
बेखौ गावसोर होखालायबाय, गावसोर होखादों आरो बेखौ। दानिया नाय गावसोर होखादों बेखौ जों नुबाय। दानिया जों बानायनांगोन नैबेहाय नाय, जों बानायनांगोन नाय गेदेर मुथा खानाय दङ। गेदेर मुथायाव जोंना 100 थायोनो, होमबा बेवहाय 6था गेदेर मुथा दङ, होमबा 100 द' दाजाबा 600 जागोन। आरो बेनिफ्राय गंसेल' हारसिं होनाय दङ नै, होमबा दाजाबा मा जागोन 1 0 6 601। दा बे 601खौ लिरनांगोन आरो खोथाजोंबो लिरनांगोन आरो। दा बेखौ आङो नैबेयाव लिरखाबाय, नैबे 601 सिगांनिया बे लिरनाय आरो नैबे 601आ नैबेलाय, नैबे फिननाया नैबे। बेनिफ्राय गाहायाव लिरदोंलाय नै, गाहायाव मुथा गेदेर होदोंलाय, बे दानिया मुथा जाबनाया आलादा। बे जाबनाय महरावबो नैबेयावबो गिदिराव गंसेयाव 100 थायो होनदों। आरो बेयाव जोंना नैबे खथायाव सानोबा नुगोन मा 7था गिदिर दङ, होमबा 7था 100 बा जोंना मा जागोन 700 जागोन। 700 जाबाय। आरो बेनिफ्राय लावथि फिसा थुख्राय दङ नैबेहाय, बेयाव जाहैबाय मोनसेयाव 10 थायो होनदों। होमबा जोंना दहायना 700 आरो बिदि फिसा मोनसे लावथिया मोननै दं बाहाय, होमबा 10 दाजाब 10 20। आरो बेनिफ्राय हारसिं आलादा बेयाव मा होबावनाय दङ जोंना गंब्रै फिसा दंबावो, होमबा 4 दाजाबदो, होमबा 4 2 7 724। दा 724था दङ नैबेयाव गासै 724 लिरदो, 724 लिरबावदो आरो बेखौ आंबो नैबेयाव होखादों। बेखौ दिहुननानै लिरनो हानाय जागोन आरो। बेनिफ्राय नैबे गाहायाबो बिदिनो, बाव होखाबाय आं नै, गाहायनाबो बिदिनो एखे। नायदो नैबेहाय दङ नाय, नैबाव दङ नै, जों दा बानायबाय थानाय सानखान्थिया नैबाव दङ नै, दहाय आं खोन्थानाया ओरै आगदाथिंना मिस्टेक जादों, नैबेयावसो आं दहाय खोन्थानायनि नैबे जों दा बानायबाय थानाय सानखान्थिया नैबे गाहायाव दङ नै, नैबे बावनाय बाव नुगोन मारै बानायदों। 724 बेलाय 100 100 100 7था दाजाब 10 मोननै दाजाब 4 724। दा बे आरो लास्टआव जोंना मोनसे दंबावो 550। 550आ माबोरै जादों, गेदेर मोनबा दङ 500, आरो फिसाया मोनसेयाव 10 थानाया 5था दङ 50। जेरै सावगारिखौ नायबा नुगोन नै, बेलाय सावगारियाव नायदो नुबाय, गेदेरा 100 मोनबा दङ, होमबा 500। आरो बेवहाय फिसा जौथुङाव मोनसे थंसेयाव 10 थायो नालाय मोनबा दङ 50, होमबा 500 आरो 50, होमबा मा जागोन 0 0 0जों 5जों दाजाबा 5यानो 550 550 जागोन। आरो बेखौ 550खौ बाहाय लिरनांगोन आरो 550 लिरबाय, खोथाजोंबो 550 लिरनांगोन आरो बेखौ होनदों। दा बेखिनि बेयाव गोरलैसो। बेनिफ्राय जोंनो मिथिना लानो बाथ्रा जोंनो होनाय जादों नैबेहाय मा, बयनिख्रुइबो फिसासिन मोनब्रै सानजिमाजों लिरनो हानाया मोनब्रै सानजिमाजों लिरनो हानाया बे 1000 होनदों। 1 2 3 4 मोनब्रै सानजिमा जाबाय। आरो देरसिन होनबा देरसिन अनजिमाया मा 9आनो, नङा होमबा 9, ओंखायनो 9खौ बाहाय मोनब्रै लिरबा बे मोनब्रैया मा जाबाय देरसिन अनजिमा जाबाय, मोनब्रै सानजिमाजों लिरनो हानाया। एखे रोखोमैनो मोननै सानजिमाजों लिरनो हानाय देरसिन होनबा 99 जागोन, आरो फिसासिन होनबा 10 जागोन। बे आरो मोनथाम सानजिमाजों होनोबा 100आ जागोन, आरो मोनथाम सानजिमाजों देरसिन होनबा 999 जागोन। दा बेखौ जोङो बुजिनांगोन आरो आं ओरैनो खोन्थाफादों मानोना बाहाय होनाय दङ नालाय। बेनिफ्राय एखे रोखोमैनो दाना नैबेयाव नायदो, नैबे बिलाइ 3आव दङ नै, बिलाइ 3आव नाय, बिलाइ 3निफ्राय जेबो गिदिर खोथा गैया, मिथिना लानो होननाय दङ, बेखौ जों फरायबानो जाबाय। नाथाय नैबे मोनसे खोथाखौल' आं खिन्थानोसै, 1000 ग्रामजों 1 किल'ग्राम जायो, 1000 ग्रामजों 1 किल'ग्रामाव 1000 ग्राम थायो, बेफोरखौ जों मिथिना लानांगोन। बेफोर खथायाव होनायखौ गोसोआव लाबानो जाबाय। ओमफ्राय नैबाव सोंदों, बेखौ आं खोन्थानोसै दाना नायदो, नायबाहाय मा नुदों, नैबाव जोंनो मोनसे लावथि सावगारि बायदि होना होदों सिन, बेनिफ्राय मासे एन्जर होदों, एन्जरनि खाथियाव मोनसे मा होदों केक एबा मा होदों जोंनो पाव रुटि होदों, पाव रुटि। दा बे पाव रुटि मोननै, बेनिफ्राय जानथायखौ बाहाय लारि अनजिमाजों होनाय जादों। ओमफ्राय सोंदों एन्जर इंगिनिया बबे अनजिमायाव दंनो, एन्जर इंगिनिनि सिदा मा दं, नैबे 1300, बेखौ बाहाय 1300 लिरनो थिनदों। बे एन्जर इंगिनिनि सिदानि 1300खौ बाहाय लिरनो थिनदों आरो। एन्जर इंगिनिनि खाथियाव थानाय पाव रुटिया बबे अनजिमायाव दङ, खाथिसिना बबे, नैबे मोनसेया नङा होमबा, बेथ' नै जोबोद गोजानाव दङ, होमबा बेनि गाहायाव सोर दं 1000 दङ, 1000खौ बाहाय लिरनांगोन होनदों आरो। गावसोरबो खिन्थाखादों नैबेवहाय। एखेखौनो लानानै सोंबावदों, नैबे गाहायाव नायदो, दाना एखेखौनो लानानै सोंदों मा, नायदो
एन्जर इंगिनिया 1600 थायोब्ला बबे अनजिमाया बेयाव थानाय पावरिटिया एन्जरनि खाथिसिनाव जागोन। एन्जर इंगिनिया नैबेयाव थाहैयोबा होननाय जादों 1600 होमबा बबेया खाथिसिनाव थागोन? नैबे 2000 बेखौ खिन्थादों, बेखौ लिरनांगोन होनदों। ओरै खाथियाव थाहैबाय नै ओरैहाय गोजान जालायबाय नै ओरैजाय, बेखायनो बाव थाहैयोबा एन्जर इंगिनिया नैबेसो खाथिसिन जागोन आरो। बेनिफ्राय गाहायाव सोंबावदों मा नै नैथिख'आव एन्जर इंगिनिया 1300नि अनगायै गाहायनि बबे मोनसेयाव थायोब्ला 1000नि खाथियाव थाहैगोननो। नैबेयाव थायालाबा बाव थाला, ओमफ्राय बबेबा मोनसेयाव थागोन नाथाय नैबेनि खाथियाव थाहैगोननो। होमबा मायाव थाहैगोन? गाहायाव सोर सोर दङ? नै 1200 दङ, होमबा 1200 थानांगोन, नैबेयाव थानांगोन, नै बे 1200, होमबा फिननाया बे जाहैगोन। बेयाव थाबासोना बिनि खाथियाव जाबाय, मोनसे बारबानो मोनबाय, बेखौ होदों आरो। 700 थाबाथ' नैबावसो थाहैगोन, ओरैनासो खाथि जागोन। 1400 थाबाबो बावसो थाहैगोन, जाया नैबे, ओंखायनो बे खाथिसिनाव होनदों नालाय बे 1400 थाबाबो खाथियानो थाहैयो, नाथाय नैबे खाथिसिन आरो नैबे 1200आ, ओंखायनो बेनि एन्सारा 1200 जागोन नैबे, ओंखायनो बेखौ लिरलायलायनोसै। दा बे बिलाइ 3आव थांबाय, 4निखौ नायसै दाना। बिलाइ 4आव मा होनदों नायदो। बिलाइ 4आवबो बेखौ सिगाङा फरायबा बुजिगोन, बेखौ फरायनानै नाय। आं बेफोरखौ फरायजोबला गोबाव लाथारगोन, बेखौ फरायबा मा सोंदों नोंसोरो खोन्थानानै होबानो जाबाय। दानिया बेयाव बानायनांगौआ नैबेसो दङ, नै बेसो दङ। दानिया बे बानायनांगौखौ बिलाइ 4निखौ आं खनसे खिन्थाखानोसै। बेनि गासैबो फिननाया नैबेयाव दङ, बिलाइ 4निया बे गासिबो बिलाइ 4नि नैबेखिनिया, बेखौ आं खनसे जुम खालामना होनो, स्क्रिनशट खालामनानै ला, ओमफ्राय आं बुजायगासिनो दं। बे बिलाइ 4निया गासिबो बेजोब क ख ग घ ङसिम। दाना बेखौ मारै बानायदों आं खोन्थानोसै, हारसिंबो बानायनानै खोन्थानानै लानो हायो। नायदो 1000नि सिगांनि थागिरि अनजिमाया मा होनो? सिगांनि होनबाथाय दानख'नांगौ, गोसोआव ला। मानो होनबा सिगाङाव जोङो आगानसे फावसिबासो सिगां मोनो, ओमफ्राय उनावबा आगानसे दाजाबनांगोन सानखान्थिनि बेलायाव। होमबा जोंना मा जानांगोन? 1000निफ्राय 1 दानख'नांगोन, सिगांनि होनदों नालाय। उननि होनबा दाजाबनांगोन, सिगांनि होनबा मा थांदो 10निफ्राय जाहार हरदो, बाहाय 100 माबाय मा थाबाय 9 थागोन, बेयावबो मा थागोन 10निफ्राय बाव थाबाय 10 जाबाय, बाहाय 9 थांगोन। 10निफ्राय 1 थांबा 9, बेयाव 9 थाबाय 9, बेयावबो 9 लसै 999। बेनि एन्सारा 999 जागोन। होमबा मा लिरनांगोन? बेयाव 999 लिरनांगोन, 99999। बे दाना होनदों 950 रांजों बेसेबां रां दाजाबब्ला 1000 रां जागोन होनदों। बेबो 1000 रां जानांगोन नालाय 950आ, होमबा बेखौ दानख'नांगोन, बेसेबां मोनगोन होनबा बेनो जागोन। नाय लाथिख', बेनिफ्राय हरबाय 10, 10निफ्राय 5 थांबा 5, बेनिफ्राय बाव थाबाय मामोन 9, 9जों 9 दानख'बा लाथिख', होमबा 50 रां मोनबानो 1000 रां जाहैगोन। जोंना मा जागोन होनबा एन्सारा 50 रांनि बाहाय 50 लिरनांगोन आरो बाहाय बे खथायाव 50। बेनिफ्राय मोनसे जथुमसालि अडिट'रियामाव मा होनो 1000नि जिरायग्रा मासि दङ, 850 मासि जिरायबाय, बेनि उनाव गंबेसे नांबावगोन? बेबो एखे, 1000निफ्राय 850खौ दानख'नांगोन, दानख'दो लाथिख', दाहरदो 10, 10निफ्राय मा जाबाय? बे 5 फैबाय, 9 थाबाय, 9निफ्राय 8 थांबा 150 नांगोन। 150 नैबाव 150 लिरनांगोन, गं 150आ खालि थाबाय, 850 साल' फैदों नालाय बेनिफ्राय 1000 रांनिख्रुइ 350 राङा बेसेबां खम होनदों? बेबो एखे, 1000निफ्राय 350 राङा खम नालाय दानख'नांगोन, लाथिख', हरबाय 5 फैबाय, बेनिफ्राय 9 थाबाय, 9निफ्राय 3 थाङोबा 650 नांगोन। होमबा बेयाव मा जागोन? नैबाव मा लिरनांगोन जोङो? नैबेनियाव 650 रां मोनदेरबावबासो 350आ 1000 जागोन, बेखौ खिन्थादों। बेनिफ्राय नायबावदो मोनसे लास्ट दंबावो। खौसेयै जामुं जानो थाखाय फरायसालिनि बिमा बिफाया 600 था थालिर लाबोबायनो, थालिरखौ लाबोदों 600 था, मानसिया फैदोंनो गासै 1000, होमबा बेसेबां नांदेरबावगोन होनदों? दानख'दो बेखौबो, लाथिख' लाथिख', 10निफ्राय 6 थांबा 400 था फिथाइ नांबावगोन, होमबा माखौ लिरनांगोन? नैबावहाय 400 लिरनांगोन, जों बे बाक्सुआव 400 नांबावगोन, 1000निफ्राय 600 दानख'बा 400 था फिथाइ मोनबावबासो राननो थोगौमोन आरो। दाना आरो फैदो बिलाइ 5, बिलाइ 5आव नाय, बिलाइ 5आव जेबो साननो गोनां गैया, खालि नैबे फैसानिखौल' जों हिसाब खालामनांगौ। फैसाखौ हिसाब खालामनायखौ नैबेथिं बिलाइ 5 होनानै होजोब्बाय आं खनसे, बेखौ जुम खालामना होगोन आङो। नै सानखान्थि बानायनायखौ नायनोबा बेबायदि दाजाबबानो जाबाय, स्क्रिनशट खालामनो हागोन, आरो नङाबा आं खोन्थाखागोन, दहायनि बायदि खोन्थाखागोन। नाय
बेयाव मा मा बिलाइ दङ बे फैसाखौ जाबनानै जोङो 1000 खालामनांगौनो बा मा मोनदों 500 नुदों नै गासै बा मा लिरनांगोन जोङो नैबेहाय लिरनांगोन नैबेहाय आं गोजौआव लिरना होदों जे 500 गांसे लाबाय ओमफ्राय 100 गांबा दङ नै होमबा 100 गांबाबा मा जागोन 1 2 3 4 500 जाखागोन होमबा 100खौ गांबा थिखोनो हागोन जोङो ओमफ्राय 500खौ गांसे थिखोनो हागोन होमबा 1000 जाबाय नै बिदि होमबा जोंना मा जाहैगोन लिरनांगौआ नैबेहाय 500 गांसे बेनिफ्राय 100खौ 100 सानजाब गांबा गांबा थिखोनांगोन जोङो बिदि लिरनो हागोन एबा बेखौ सोलायनानैबो लिरनो हागोन मोनसेया मारै लिरनो हागोन 500खौ गांसे थिखोबाय 100 गांब्रै थिखोबाय होमबा 400 थांबाय आरो बेनिफ्राय 50 बो दं नै बा 50 गांनै थिखोबाय 50 गांनैजों बेसेबां जागोन 100 होमबा गासै दाजाबाव मा जालायबाय 1000 बिदिबो लिरनो हागोन मानोना नैबेहाय 120 100 बेखौबो लिरनो थिनदों नैबे गाहायाव होमबा जों बेयाव मा लिरनांगोन बिदि लिरोबा 500 गांसे 100 सानजाब 100 सानजाब 4 100खौ गांब्रै थिखोबाय ओमफ्राय 50खौ गांनै थिखोनोसै 50 सानजाब 2 होमबा मा जागोन 50 सानजाब 2 100 100 सानजाब 4 400 ओमफ्राय 500 सानजाब 1 500 जागोन आरो दाजाबबा मा जागोन 1000 जागोन दा बिदि ओमफ्राय दाना नैबावबो जोङो 1000 खालामनो मा मा थिखोनांगोन नायदो 500 गांसे दंखायो जों 500 गांसे थिखोनो हागोन बेखौबो नैबेहाय लिरनांगोन जोंहा बेहाय बेखौ बेनिफ्राय जोङो 100 गांब्रै दङ होमबा 100 गांब्रै दं बेखौ जों 100 गांब्रैखौ थिखोखानोसै एखे खोथा बेनिफ्राय 50 दङ होमबा 50 गां 100 गांब्रैबा 400 जाबाय 50 गांसे थिखोनोसै जों 50 बेनिफ्राय 50खौ गांनैखौबो थिखोला गांसेखौ मा खालामसै मोनसेखौ 10 रां 10 थाखा दङ नै बेखौ गांबा थिखोनोसै होमबा 10 गांबाबा 50आनो जाहैलायबाय 10 बिदि आरो दानिया जोङो मा मोनहैखो गासै 1000 जाहैनोसैलाय मा थिखोदोंमोन बेयावहाय 500 गांसे थिखोगोन 500 लिरदो ओमफ्राय 100 गांब्रै थिखोगोन 400 जागोन होमबा 500 ओमफ्राय 400 बेनिफ्राय 50खौ गांसे थिखोगोन आरो मा जाहैगोन 10 थाखा गांबा थिखोगोन बेबो 50 जाहैगोन होमबा मा जाहैबाय गासै 1000 जाहैबाय बिदि थिखोनो हागोन होनदों नैबेनि बेलायावबो बेनो नैबेनि बेलायाव दाना नायदोलाय ग'नि बेलायाव जोङो मा 200आनो गांबा दंखायो 200खौ गासिखौबो गांबाखौनो थिखोजोबोबा मा जाहैगोन बेनो 1000 जाहैगोन मानोना 200खौ गांसे दोननानै 100खौ थिखोनो हाला जों मानोना बेवहाय 100 जाया मानोना 100 गांसे 200 जाया 100 गांसे 50 गांसे 10 गांसेसो दङ नै 10 थाखा गांसेसो दङ होमबा बेजों मा जाहैगोन बेवहाय 200 जाफिनबासो 200खौ गांसे गारनो हागौमोन जोङो बाहाय मा जागोन होमबाना जोंना खम जागोन बेखौ लायोबा ओंखायनो बे गासै 200 गांबाखौबो लाजोबनांगोन बेयाव ओंखायनो मा जागोन 200 सानजाब 5 = 1000 बिदि जाहैनाय जागोन आरो 200 गांबाखौबो बेवहाय थिखोजोबनांगोन लिरजोबनांगोन होमबासो ग' नाम्बारा जागोन आरो दा बेखिनि बेयो बुजिबाय जानांगौ आं नैबेहाय खिन्थाखादों नै 200 गांबाखौ दाजाबजोब्बाय बिदि जाबाय 500 गांसे थिखोदों 100 गांब्रै थिखोदों 50 गांनै थिखोदों एबा नैबेहाय होदों 500 गांसे 100 गांब्रै 50 गांसे आरो 10 थाखा गांबा गांसे थिखोनाय आरो नैबावबो बिदिनो थिखोनाय होदों आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लिरनो हागोन आं खोन्थाखादों दानिया फैदो बिलाइ द'आव मा होनदों द'आव नायदोलाय नै द'निया गोरलैसोनि बेयाव अनजिमा होदों बेनिफ्राय बेखौ दाजाबनाय होदों आं दाजाबनायखौ द'निखौबो नैबे होखादों नै द' बिलाइनिया नै बेखौ लिरनांगोन आरो स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ लिरनो हागोन आरो नैबे बाक्सुआव आरो नङाबा आं खोन्थानोसैलाय दानिया नैबाव मा लिरनांगौ खोन्थानायावनो रोंखागोन नाय 2000नि लोगोआव 50 दाजाबनांगौनो 2000 बेनिफ्राय 50 दाजाबनांगौनो दाजाबदो दाजाबनाय फोरोंनो आरो लाथिख'जों लाथिख' लाथिख' 5जों लाथिख'जों 5यानो दाजाबनाया गोरलैसो लाथिख'आ फैबाय नैया फैबाय ओमफ्राय 2 लाथिख' 5 लाथिख' मुसे मुजि रोजा 2050 जागोन होमबा 2050 लिरदोलाय नैबाहाय बेयाव 2050 लिरनांगोन जोङो बेवहाय गोजौआव अनजिमाजों लिरदो 2 लाथिख' 5 लाथिख' ओमफ्राय गाहायाव 2050 लिरदो आरो बिनि फिननाया नैलाय बिनि फिननाया नायनानै लिरनोबा नैलाय खोन्थाखाबाय 2050 दा बे आरो मोनसेया नैबेहाय दङ नैबे बे 4000 जों 13 दाजाबनांगौ नैलाय 4000 जों 13 दाजाबा बेबो एखे बेखौ बाहाय लिरदोलाय थिग बिदिनो नैबाव 3000 जों 614 दाजाबनांगौनो
बेखौ 3000जों 614 नैलाय होखाबाय आं 3000जों 614 दाजाबनाय एखे बोख्लायनांगौल' नै 3000जों 614 बेखौ अनजिमाजों मोनसे खोथाजों मोनसे लिरनांगोन लांदां जायगायाव। दानिया 7000जों 200 दाजाबनांगौ नै 7000जों 200 7000 बेबोथ' गोरलैसो लाथिख' लाथिख' 2 आरो स्निया फैबाय 7200आनो जाखागोन बेखौ बाहाय लिरदो आरो बेनिफ्राय खोथाजोंबो लिरदो जायखौ आङो नै होदों खाथियावनो दङ नै 7200 बे जाहैगोन बाहाय आरो लेक्सआव 5000जों 999 दाजाबनांगौ नै 5000जों 999 दाजाबबाय नैलाय बेखौ बाहाय होदोलाय बे नैलाय नै स्क्रिनशट खालामदो होदो दा बे ओमफ्राय गाहायथाराव जोंना मा सोंदों बर्डआव नै 8888 बेखौ नै बेवहाय मोनसे सल'जों खोन्थाना होदोंमोन अनजिमा 8888 बेखौ फुवारनाय महराव लिरनांगौनो 8000 दाजाब 80 दाजाब 8सो लिरदों बे जायाखै जादोंना जायाखै होननानै सोंदोंमोन बाहाय सावरायलाय होनदों नोंसोरखौ जायाखै बियो बिनि फिननाया मारै जागौमोन नायदो बाहाय नै मुंजौखौनो सिफायाखै बियो रोजाखौ सिफायदों बियो ओमफ्राय डाइरेक्ट 80 होनानै आरो 9खौसो होदों नैबे मुंजौखौनो सिफायाखै बियो मुंजौखौ गंसे मुंजौ दङ बेयाव मुंजौखौनो सिफायाखै 800खौनो होआखै ओंखायनो जायाखै बेनि लिरनाया गेबें जानांगौबा बिदि जानांगौमोन आरो दा बे निफ्राय लास्ट स्नि बिलाइयाव नायदो दाना स्नि बिलाइयाव नाय स्नि बिलाइनिया नै बाहाय लिरबानो जायो नै बेयाव फुवारनाय महरखौ फोरमायदों मा खालामदों नैबाव नायदो 1000 रोजाया गांसेनो ओंखायनो 1000 होबाय 100 जौसेयाबो गांसेल' दं नै ओंखायनो 100 बेनिफ्राय 10आनो गैया 10 थायोबा नैबे 10 लिरनाय थागौमोन मुं 10 बा 10 गैया डाइरेक्ट 1ल' लिरनाय दङ नैबे आखान्थि थामाव ओंखायनो 1आव 1 होबाय नै होमबा दाना 1 1 लाथिख' 1 बेखौ लिरनानै 1 1 लाथिख' 1 बिदि लिरदों आरो थिग बिदिनो दानिया जोंना नैबे मा जागोन जोंखौ होनाया 1000 गांसेल' दङ 1000 लिरबाय नै 100 गोमोआ नै मोनसेल' दङबा बावबो 100 नैबाव 1 लिरगोन 10 नै 10आ मोननै दङ नै 10आ 10 मोननै दं होमबा गांनै होमबा नै बेवहाय 20 लिरनांगोन 2खौ लिरनांगोन ओमफ्राय दाना माखासे थामाव 1आ मोनसे दङ बाहाय 1 जागोन होमबा मा जागोन जोंना 1 1 2 1 1 1 2 1 जागोन अनजिमाया बेवहाय बुजिबाय खनसे नायफिनबानो जाबाय दा नुगोन नैबे थार्ड नाम्बारखौ नायदो होमबा बुजिसिगोनलाय 1000नो बे 1000 लिरना दंखायो 100आ गांनै दङ नै 100 गोमो गांनै होमबा बेयाव 2 लिरनांगोन बेनिफ्राय आरोबाव 10आव गैया जोंना 10आनो गैया होमबा 10आ गैयाबा जों मा लिरनांगौमोन लाथिख' लिरनांगौ दाना 1आ नै मोनथाम दङ होमबा 1 1 मोनथाम दाजाबा मा जागोन 3 बाय 3 होदों नैलाय ओंखायनो जोंना दाना अनजिमा लिरनांगौआ नैबाय मा जागोन समान समाननि उनाव 1 2 लाथिख' 3 1 2 लाथिख' 3 लिरनांगोन आरो बेवहाय दानिया नैबाव नायदोलाय बेवहाय बेखौ बुजिसिगोन दाना नै 1000 गैया नैबेखौ लिरदो 1000 दाना 10आ मोनबेसे दङ नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लिरबाय ओमफ्राय दाना नैबाहाय मा लिरनांगौ 1आ मोनसे मोननै मोनथाम 3 लिरनांगोन आरो नाथाय बेयो गोरोन्थि जादों बेयो फुवारनाय महरा बे लिरनाया मानोना बेवहाय जौआनो गैया रोजानि उनाव डाइरेक्ट 10 फैदों सोंनायानो गोरोन्थि जादों बेवहाय जौआनो गैया बाहाय जौ गैया नालाय लाथिख' थानांगौमोन नैबाहाय जौनि जायगा थानांगौमोन जौ लिरनाय थानांगौमोन नाथाय जौ लिरनाय गैया बेयाव बेखायनो बे अनजिमाया जायाखै जायखौ एन्साराव नैबाव आबुङै होफिनदों बिसोरो नाथाय नैबेनो अनजिमाया जायाखै नैबे सिगांनि अनजिमाया होनायानो जाखायाखै बाव जौ थानांगौमोन रोजानि गेजेराव जौ थाबावनांगौमोन होमबा मा जागौमोन बे अनजिमाया 1 लाथिख' नैबेहाय 10आ मोनब्रै नालाय 4 आरो 1आ मोनथाम नालाय 3 बिदि जागौमोन 1043 जानांगौमोन बे अनजिमाया नाथाय नैबे लाथिख'नि जौनि खथाखौनो बाहाय होआखै खोथाजों जेरै बाहाय होदोंमोन जौखौ नाथाय लास्ट नाम्बाराव होनाय जायाखै ओंखायनो बे सोंनायानो गोरोन्थि जादों बियो बेखौ नाङा बेनिफ्राय नायदो नैबे दाजाबनांगोन बेखौ फुवारनायखौ सुंथाब महराव लिरफिननांगौ सरि फुवारनाय महराव लिरनांगौ नैबे सुंथाब महरखौ फुवारनाय महराव लिरनांगौ बे एखेयानो जेरै बाहाय होदों नै सिफायनानै होदों थिग बिदिनो नैबेखौबो सिफायनांगोन जोङो 9 लाथिख' 1 6खौ लिरनोसै 9016खौ 9खौ लिरदो जेबो नङा आं सिम्पोल बाथ्रा खोन्थासै 9खौ लिरदो 9नि उनाव मोनबेसे सानजिमा दङ मोनसे मोननै मोनथाम लाथिख'सिम होमबा मोनसे मोननै मोनथाम बिदि लिरदो खेबसेनो गुसुङै फोरमायबाय आङो बेनिफ्राय लाथिख' नै लाथिख' अनजिमा लाथिख'खौ जेबो लिरनाङा लाथिख'खौ लिरबानो जाबाय दाजाब बेनिफ्राय 1 दङ 1खौ लिरदो 1नि उनाव मोनबेसे दङ बेखौ लाथिख' होदो 6नि जायगाखौ ओमफ्राय 6खौ लिरदो बिदि जागोन होनबा 9000 लाथिख' 10 6 बिदि थिग बिदिनो दाना नैबे 7 6 8खौ लिरनोसै होमबा 7खौ लिरदो 7नि उनाव मोनथाम सानजिमा दङ
लाथिख' 6 आरो 8 ओमफ्राय बेखौ 0 0 होजोबदो प्लास 6 दङ 6 लिरदो 6नि उनाव मोनबेसे सानजिमा दङ मोननै दङ लाथिख' लाथिख' लिरदो प्लास दाजाब होनानै 8 दङ 8खौ होदो 8नि उनाव मोनसे लाथिख' दङ अनजिमा बेखौ लिरदो लाथिख' प्लास लाथिख' दङ फार्स्टआव मुंसेयाव बे लाथिख'खौ लिरदो बिदि होमबा 7680 लाथिख' बिदि जागोन आरो बेयो 3 9 4 आव लिरनो होदो 3खौ लिरदो लाथिख' लाथिख' मोनथाम होदो मानोना मोनथाम सानजिमा दङ दाजाब 9खौ लिरदो 9नि उनाव मोननै सानजिमा दङ नै लाथिख' आरो 4 होमबा 900 दाजाब लाथिख' दङ 4 लाथिख' जौनि जायगाया लाथिख' बेखौ जौखौनो दोनदो मुंसेयाव 4 दङ नालाय 4 लिरदो बिदि जागोन बियो 3 लाथिख' लाथिख' दाजाब 9 लाथिख' लाथिख' दाजाब लाथिख' दाजाब 4 जागोन आरो बेखौ नैथिं होखानाय दङ बे मोनब्रैबो फुवारनाय महरखौ स्क्रिनशट खालामनानैबो लिरनो हागोन नै बेखिनि दाना बिनिफ्राय फुवारखानायखौ अनजिमायाव लिरफिननांगोन नैबे मोनसेया फुवारखानायखौ अनजिमायाव लिरनांगोन नै बेखौ जौथुआव साजायनानै दाजाबबानो जायो बेखौ जौथुआव साजायनानै दाजाब जौथुआव साजायनानै दाजाबनानै मा बाहाय दं मा नुदों जोङो 1000 दङ होमबा 1 लाथिख' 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 लिरदो 400 दङ आगदानिफ्राय 400 लिरदो मुंसेनिफ्राय फज' लानांगौ 80 दङ लाथिख' 8 ओमफ्राय 9 दङ 9 दाजाबदो होमबा 9 लाथिख' लाथिख' 9 जागोन 8 लाथिख' लाथिख' 8 आनो जागोन 4 आरो लाथिख' 4 आनो जागोन आरो 1 होमबा 1 4 8 9 जागोन आरोखि बिनि अनजिमाया 1 4 8 9 जागोन मा लिरनांगोन बेहाय 1 4 8 9 बे बाक्सु सिङाव बेनिफ्राय नैबेखौबो जौथुआव साजाय होनबानो मोनसिगोन गोजौआव मा दङ 5 लाथिख' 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 5000 ओमफ्राय लाथिख' दङ मुंसेयाव हो लाथिख' 80 दङ मुंसेयाव लाथिख' मुंसेयाव 8 आरो बेनिफ्राय 9 दङ मुंसेयाव 9 दाजाबदोलाय होमबा लाथिख' लाथिख' 9 9आनो 8 ओमफ्राय लाथिख' रावबो गैया लाथिख'आनो 5 होमबा 5 लाथिख' 8 9 जागोन आरो बेना 5 लाथिख' 8 9 5 लाथिख' 8 9 बेखौबो बिदिनो दाजाबदो होमबा मा मोनगोन बेयाव 1 9 4 7 जागोन बेनिया 1 9 4 7 आं खिन्थागासिनो दा नायनानै लिर बेनिफ्राय नैबेबो नायदो बेखौबो साजायनानै लिरबा मा मोनगोन 6 3 लाथिख' 5 मोनगोन आरोखि 6305 दा बेखौ नायनानै लिरनोबा नैलाय नै बाहाय होखादों आं नै दाजाबनायखौ मारै दाजाबदों जौथुआव साजायनानै दाजाब बिदि मोनबाय जौथुआव साजायनानै बिदि मोनबाय नैबे मोननैखौ जौथुआव साजायाखै होमबाबो बेनो जागोन आरोखि बेखौ खोन्थाखाबाय बुजिबाय जौथुआव साजायदो मुंसेनिफ्राय फारि बजायदो दाजाबदो दाना सानजिमाखौ थावनियारि मान लिरनोसै होनदों नैबे थावनियारि मान मायाव दङ साननानै लिरनांगोन थावनिखौ जेरै जे बाहाय दङ माने 5नि जायगानि मानखौ होनदों 5नि थावनिया मा होनो मुंसे मुजि मुजौ रोजा मोनब्रैयाव दं नालाय रोजा 5 रोजा अनजिमाजोंबो लिरनांगोन 5000 दाना नैबेवहाय 5नि थावनिया बारस्लायबाय मुंसे मुजि मुंजौ दङ होमबा 500 जागोन बेनिया मुंजौ नालाय 500 ओमफ्राय अनजिमाखौ लिरनांगोन 500खौ 5 लाथिख' लाथिख' 500 बिदि लिरनांगोन दाना नैबाव दङ अनजिमाया बारस्लायलायबाय 5या मुंजियाव दङ मुंसे मुंजियाव होमबा 5 मुंजियाव नालाय 10 जयखार 10 50 लिरदो आरो नैबाव अनजिमाजों 5 लाथिख' 50 लिरबावदो होमबानो जाबाय अनजिमाजोंबो लिरबाय आरो नैबाव सोलायलायबाय नै लास्टाव 5नि थावनिया मुंसेयावनो दङ फार्स्टआवनो दङ होमबा मुंसे नालाय बेखौ 5 1 लिरनानै लादो मुंसेनि 5 1 ओमफ्राय नैबाव 5ल' लिरदो होमबानो जाबाय 5 1 5 बेबायदि लिरबानो जाबाय होमबा हाबाय बेखिनि बेनिफ्राय नैबेखौ नायदों गोजौनि अनजिमानि माखासेयाव 5नि थावनियारि माना एखे नुदोंना गुबुन गुबुन नुदों एखेथ' नुवाखै सावरायलायबाय बारस्लायलायबाय थादों नङा होमबा नैबाव रोजायाव दंमोन बाहाय मुंजौआव थाहैदों बाहाय मुंजियाव थाहैदों बिदि सोलायनानै मा खालामलांदों बाहाय मुंसेयाव थाहैदों बिदि बारस्लायलांबाय थादों बेखौ जों नुदों बेखौनो सावरायनो थिनदों आरो दा 10नि बिलाइसिम जोब्बाय होमबा नेक्स्ट पार्ट 2 हिसाबै फैगोन बे पार्ट 1आव बेखिनियानो थांबाय गोलाव जाबाय आरो गोलाव जाबावगौमोन होजोबोबा शेयार खालामनानै हो बयबो मोननायनि बयबो रोंनायनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।